बा ओइ सान्दुङा दिनैसो फैदों जे दिनैसो फैदों जों फैबाय ना सान्दुङाबो खावलानो नुजाफैबाय इहल अट'थ' गारि गाबदों ओइ मामिखौ गोसोखाङाखै गोसोखाङो ओमफ्राय बाबाखौलाय बाबाखौबो गोसोखाङो आब'खौलाय आब'खौबो गोसोखाङो होमबा थांसैना न'आव ना आन्दिरि मामानाव दोनलांसैलै बाइकखौ माने बाइकखौ आङो नैबावनो दोनलांसै माने गाबोन फैफिननाय जाखागोन नालाय बेनिखायनो बाइकखौबो मोजाङानो दोनलांसै आं मा होनदों साथामनि दानदों गाइस बयनिसिमबो गुड मर्निं आं भइस ओभार होनांगौ जाहैबाय रे गाइस एकदम गाज्रि दामोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो ना आं नै एकदम एडिटिंआव पावारफुल बिजि माने आं मोनावहाय एडिटिं खालामासै आं नै स्टेसनाव फैनासो एडिटिंखौ खालामबाय एकदम नोंथांमोना जा नायदों ब्लग आं नै एडिटिंखौ खालामबाय एडिटिं खालामनो ओरैजाय ट्रेनाबो मोजाङानो सफैबाय ट्रेन सफैनाय लोगो लोगोनो आरामसे जिरायबाय जों बहा थांनो नागिरदों आन्दिरि मामानाव मा लायनो नागिरदों जोङो मेथाइ लायनो नागिरदों ने मेथाइ लाखाबाय जों बहा दङ दा ट्रेन गारियाव गोलाव ट्रेन गारियाव दङ ने रङिया सफैबाय रङिया ओइ चा ओइ माथिं ओंखारसै नामा एक दथिनि बाजादों बाम जादों मेला मानसि गुरिया दै लानो नामा दै लोंनो मोननो मोनसे जागोन ना दै लांसै थांसै जोंहा न'आव ने गुरिया ने मासे मानसि बायले नायखौ दोनलांनाय फैदों ना बापरे सा मानसि गुरिया boleh makan deh mama saya Guria manci tinggali नै ओरैबो खुवा खुगासिनो माथो oh my god नै गुरियाखौ बामनानै मोजाङानो थाबायगासिनो गाइस आङो वाव डेन्जार खुवाब्रा ओरैजाय रङिया नै खुवा बाबा ट्रेना नै ओरैजायनो फैगोन गारि गाबदों ओइ मामिखौ गोसोखाङाखै ओमफ्राय बाबाखौलाय बाबाखौबो गोसोखाङो आब'खौलाय आब'खौबो गोसोखाङो होमबा थांसैना न'आव ना थाङो दा दे बुरि गारि फैबाय नै अयौ ट्रेन गारिजों थांनोसै जोङो बङाइगाव दा दंफैयो रङिया स्टेसन ने गुरि फैगौनो ट्रेना नायखौ हमदोनो सफैबाय ट्रेना सिगांथिंसो रङिया स्टेसन नै गाखोबाय ट्रेनावहा दा आरामसे थांनोसै नै ट्रेनाबो खारबाय ट्रेन खारनायजों मोजानो गुसु बार दसे आं नै दरजायावहा थाबाय एसे लासैमोन नालाय ट्रेना बेनिखायनो आङो दसे आरामसे दरजायाव थाबाय बै भिडिअ खालामनायखौ नायलायोब्रा आंखौ बङाइगाव मोनबाय बङाइगाव गाइस नै बङाइगाव र' गारिया थाथ'नो हो ट्रेना थाथ'थ' र' लासै नालाय ओंखारबायब्रा दे cuman 30 taka ya? Ya jiradyo 30 না রোলিং মেল না কয়জন আছে আমি তিনজন আছে তিনজন তো বহুত মানুষ পারম তারপরে লই যাব ঠিক আছে পিস পিনি তিনজন বই পারে যা ঘুরি আজি রাইড আয়ো এই চল ওকে বাস
मा दोङो ना बेयाव स्पिड ब्रेकारा 15टा स्पिड ब्रेकार जारलासो बेयाव मा जाखो कि हल अट'थ' सफैबाय सफैनानै ओंखामबो जाबाय ओंखाम जाखांनानै आसोला ड्रेस सोलायनानै पुरा इन्स्टाग्रामनि रिल्स लागासिनो फेसबुक पेजआव नायनो हागोन थांनानै नायहैबानो जाबाय बिफा ब्रह्म फेसबुक पेज आरो इन्स्टाग्रामावबो नायनो हागोन इन्स्टाग्रामाव दीपिका दरलेसो नंगौ थ' बेनोसै हा सफैबाय मोजाङै सफैबाय माने एक्चुअलि जोङो फुङाव फैनायखायसो थाब सफैदों दे जोङो नङाबाथ' 7:30 जोङो हजों जोंनिफ्राय ट्रेनमोन र' 7:30 हजों ट्रेनमोन बिनि उनाव आरो रङियावहा सोलायफैबाय रङियानिफ्राय फैयै 12टायाव सफैनाय जादों बङाइगाव ओमफ्राय न'सिम आधा घन्टासो हमना ला आरोना एसे माबा दखानाव जाबोबाय लोंबोबायना आरो बेनो थ' ओमफ्राय सान्दुङा दिनैथिं एसे बरिया फैदों आरोना सान्दुङा मोजां फैदों मोजां नुबाय दे मोदानदोंसोलै नालाय र' नुथों मोदानदों माने आंनि फेसबुकआवबो थांनानै नायहैया नोंथांमोना आंनि फेसबुकआ इउटुब चेनेलाव जा नाम बेनो आंनि फेसबुकआवबो बेनो इन्स्टायाव थांनाबो चेक खालामहैजा हागोन नङा होमबा ओइ सान्दुङा दिनैसो फैदों ओरैजाय जों फैबायना सान्दुङाबो खावला नुजाफैबाय बाब सप्ता मोनसे ओरैजाय पुरा खुवा खोबदोंमोन दाखालि जोंथिंबो खोबदोंमोन खोबनायालाय सानसे ना साननै बिदिनो दसेल'सोमोन बिनि उनाव सान्दुं फैबा बिनो खिन्थु ओरैजाय सप्ता मोनसेख्लाय माने खुवा इदि आरोना थ' ओमफ्राय नै सान्दुं दुंदों बरिया जाबाय सान्दुं थानायखायसो आंबो नै बिदि गस्ला गाननो हादों नङाबाथ' जेकेटसो गाननांगौमोन थ' बिदिबा बिनि रिल्सखौ बानायग्रोनोसै रिल्स बानायखांनायनि उनाव आं लानोसै रेस्ट एसे मेंबायबो आङो थ' बेनोसै ना गाइस दिनैनि ब्लगखौ जों बावनो इन खालामसिगोन जाखिनि बुंनांगौ जाखिनि माबाखौ आं दाबिङावनो बुंखाजोब्बाय अलरेडि नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौ नङा होमबा थ' दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय नङा होमबा दा बिदिब्ला सान्दुङा मोजांनो दसे बिनि मोननै मोनथामसो रिल्स बानायसै बिनि उनावहा बास आं रेस्ट लानोसै आरो नैबे ब्लगखौबो इडिट खालामदों नङा होमबा जों गाबोन थांफिननाय जागोन ना माला जाबावलायो थ' जों गाबोनो बेक जाफिनगोन न'आवहा माने गोबां खामानि दङ मा खामानि माखासेखौथ' इउटुबनि गेजेरजों नुलांगोन नङा होमबा थ' जिखियानो जाला गासै दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार एन्ड बाय बाय बोलो नहीं बोलेगा बाय दे होमबा ना बाय बाय नाचो